मा नोंसिनि हादोराव जानो थाखाय जेबो गैया नामा? सिमा दैमारि। माबायदि मोनदों? आङो जोबोर मोजां मोनदों। माने जोङो 20 days वार्कशप लादोंना, ओमफ्राय दा लास्टआव फाइनालि जोङो दिनै ड्रामाखौ खालामबाय। जोबोर मोजां मोनदों, जोङो मोजाङैनो खालामदों। मा रल लादों? आंनाथ' मेनाव बिरगोस्रि लादों। बेनि उनाव नेक्स्ट जा दस्रा स्ट'रि दङ, बेवहाय फिसा फिसा रल लादों आङो। बिरगोस्रिनि फाव खालामदों नङा होमबा? औ। सुंद' एसे डाइलग होनो हागोन? फार्स्ट डाइलगखौ होसै आङो आंनि माबाखौ। सुंद'ल'। मा नोंसिनि हादोराव जानो थाखाय जेबो गैया नामा? बेवहाय फैनानै नोंसोर जोंनि सरासनस्रा सुबुंफोरखौ अयथासार खालामफैदों। नोंसोरनो